Hey everyone, welcome back to Sia vlog. जोंहा दिनै नारें खाजि जानो नागिरदों आबैमोनाव दंना गैया बिफाङाव नायनो नागिरदों आरो दंना गैयाथाय दंना गैया नारें फिथाइया नायग्रोसै नायलांबाय था लोगोफोर नारें फिथाइयानो थाइसेबो गैया हनै नारें जानो नागिरलायनाया गैया गनाय नारें फिथाइयानो गैया आयु नै बे मा फिथाइलै मादै नैबे मा फिथाइ एथ' गिदिर नै बामनो लुगैनायानो बामबावबाय बिमायजों बामजाबावबाय नै बिमाय उन्दैजों बामजाबावबाय बेयाव दलद नायनाय बामजाबावबाय हाला बामनो हाला दाना नारें फिथाइयानो थाइसेबो गैया बायनानैसो लायनो नागिरबाय थाइसेयावनो 10 थाखाथारनो बायनानैसो लायनोसै नै फैसा खांबाय नारें बायहैनो गनाया 50 थाखा लाबोदों गनाया 50 थाखा ओमफ्राय जोंनिफ्राय 30 थाखा थाइसेयाव 10 थाखाथारनो थाइबा 8था मोनबोसिगोन नारेंखौ दे मोसालाय सना औ दे मोजाङै मोसा गोलैगोन दे मोजाङै मोसा दे आगाव आगाव दे आयु दे पुष्पा राजनि बानायदो दे मा दावखोलाय फावसैलाय सावथालनि बादिसो मोसाबाय दे मोजां बानायफिनलाय आजा दे केमेरायाव बानायलाय दे पुष्पानि बानायलाय दे डायलगखौबो होनदेरनांगौब्रा बेयाथ' बिनिफ्राय गाखोनो हाथारबाय गाहायनिफ्राय एकदम गाखोथारो ओइ मामि आथिं मोसालायबाय खालि मोसानाय नुबाय जेबो मिथिखाया ओंखारनायाबो नुबाय दे चमक चमक के पाउजु होनदोलाय दे औ मोसादों सियाया जोंना मासि गाज्रि नुयो जोंना केमेराया इसु गाज्रिथार केमेरायानो दा नारें जानायखौ देखायनोसै मबाइल गोदान बायनो हानाय माबार अनदो रायजोफ्रा थाबनो मबाइलानो जाथारा केमेरायानो एकदम बेकार ओंखायनो थाब अनसायथारदो रायजोफ्रा बायनो हानायनि थाब आयौ आंखौ सेन्देल फैबाय या मामि हेलौ होनहरलाय सना केमेरायाव नाय हेलौ होनदो हाय हाय ना आयौ गोलैगोन मा लायना बोरो लायना सिया नाना होननानै खिथाहरलाय जोंना ओंख्रिया नाना होनलाय औ नाना बाबाया बोरो बाबाया बोरो Mami, Johnny, yes papa, eating sugar, no papa, telling lie, no papa, open your mouth and ayo, ha, nah. Gua ba, exercise बानायलायो ba रोंगौथ' सियाया रोंगौथ' दै बिनानै लोंलायबाय नै गावनि बथल गोदानाव दै लोंबाय थायो बिहा
बारा बुरजा लोंनाङा मा गगा मोनो हरदो सना हरदो बारा लोंनाङा नारें लायनाया सौफैबाय नारेंआनो बेलाय जानोसै एबार लेबबाय जाय फाराफारि गासिबो लेबजोबथारदों नै थबसियाव हमनानै देखेलायासा थबसियाव हमलाय बे नङा बै थबसि बानायनाया हमलाय नारेंनि थबसिया नारें बिगुरनिया दे खेबजायो दे अरजाया मोसौ सालाय बेखौ खाजि जानोसै खाजि Ya, belum pernah finish school kan? Naring jagrafra नै गासिबो मेरला फैथारबाय नारें जाग्राफ्रा नोंथाङा सिनालाय मोनदोआसै माबायानो फिसाफ्रानो थांखाबायबा मानो माबाखौनो आवाजखौनो मिउट खालामनांगोन माथो रायलायफिननांगोन ना भइस आपडेट खालामनांगोन ओइ नै नंगौथ' खनायाबो ब्लक होनसै खनाया बानायबाय थाग्रा जादों ना इदिट बानायनायाव खस्थ' जागोनलै खाजि माबा जानदां सालाय जानदां Hello guys, दा नै जोङो माबा माबि जानो नागिरदों नारें जुमब्रा माबा माबि नायलांबाय थाबानो जाबाय जाग्राफोर गुवार मालिकनि बिमाय सालायलायदोब्रा बिदि नङा मा खौन मोनसे नै जोंहा जा Agak baru spesial, menjaskan. Bisbang burzah nih. Kampai di jalan sih. Asa mama no hakan lagi no. Alda, sufisi lu kan nanti. Baca party ni tak kayak alat nama. Jangan nunggu berlaku, nunggu berlaku. Kami sekolah singkai di dasim. Ini, halde, banlu, chili powder, hubai. Color dan ini tak kayak layau sagan. Ambil ane siglit naik usaha ane bana naik ekstra labai kota. Iku jansi yang ha. Naik jaga senang ha. Jangan baju mengkau jawab ini saya ada di mana. Mudah-mudahan like, share, comment, subscribe kalam nada. Bye bye.